खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आरो बे भिडिअआ मोनसे इजराइल हादरनि मोनसे सोमोनांथाव माने मिथि मोनै माखासे गोहोनि सायाव आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। दा नोंथांमोना नायलांदो। बुहुमनि मोनसेल' इहुदि राष्ट्र बुङोब्ला इहुदि हादोरा जाबाय इजराइल। फै बिदिब्ला जों बिनि बागै गुवारै मोनथिनानै लानि। जोंनि भारत हादरनि सोनाब फारसेथिं जुदि नायोब्ला लैथो सेराव दङ आरो लोगोफोर बे इजराइल हादोरा। इजराइलनि दानि प्रधान मन्त्रिनि मुङा जाबाय बेन्जामिन नेतान्याहु आरो इजराइलनि रावा गासै मोननै रोखोमनि दं। बे मोनसेया जाबाय हिब्रिउ आरो गुबुन मोनसेया जाबाय एरबिक। आरो बे इजराइल हादोरनि सुबुं अनजिमाखौ नायोब्ला गासै खोब खम, 1 करोड़बो नङा, मात्र 93,600ल'। जोंनि आसामनि सुबुं अनजिमाखौसो नायोबा बांसिन माने बिनिफ्राय बांसिन आरो जोंनि आसाम हादोराव गासै 3.62 करोड़। नायदो बिदिब्ला लोगोफोर। जोंनि भारत हादराव थानाय केरेला रायजो, जायखौ बुङो केरेला रायजो दं, बिनिख्रुइबो गुवारथिया समानबो नङा जितु इजराइल हादोरनि गुवारथिया। आरो राजस्थान रायजोखौ बुङोब्लाथ' राजस्थान रायजोआव इजराइल बायदि मोनथाम मोनब्रैसो हाबगोन बिनि गुवारथिया। अब्ला बे इजराइल हादरनि जितु टेकनिकेल बेफोर गासै बेसेबां जौगानाय, बिथांमोननि बे हादरनि गासै सैनिकनि गोहोफोरा माबायदि जौगानाय। बुहुमनि जायखिजाया हादरा एबा बुहुमनि जायखिजाया जायगायावनो माने इहुदिफोरनि गथ' जोनोम जायो, अब्ला बे इहुदि गथ'आ इजराइलनि नागरिक जानो मोन्थाय मोननो हायो। एबा बुहुमनि हादराव इहुदि सुबुंफोर थायो, अब्ला बिसोरो गाव जेब्ला गोसो अब्लानो इजराइलनि नागरिक जानोबो हायो। बुंनाय बायदिब्ला इजराइलाव जिमान जन नागरिक बेसांनो सैनिक। इजराइल हादरा बुहुमनि ओरैबायदि मोनसेल' हादोर जाय हादोराव महिलाफोरा सैनिक प्रशासन लाथारनो गोनां। इजराइल हादराव 15 बोसोर बैसोनिफ्रायनो सैनिक सोलोंथाइ लाथारनांगौ, बे गोनांथार बे इजराइल हादोराव आरोना। हाई स्कुल जोबनायनि उनावनो हौवाफोरनि थाखाय 3 बोसोर आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 2 बोसोर माने सोलोंथाइ लानाया गोनांथार आरो बे सैनिक सोलोंथायाव। नोंथांमोना मोनथिगौना महान साइन्टिस्ट एलबार्ट आइनस्टाइन बिथाङा इहुदिमोन बै समनि खोथा, आरो बिथांखौ इजराइलनि राष्ट्रपति जानो थाखाय बुंदोंमोन। नाथाय बिथाङा इजराइलनि राष्ट्रपति जानो थाखाय गनायना लायाखैमोन। बै समाव बै माबाया एलबार्ट आइनस्टाइन, बेयो सासे इहुदिमोन आरो बेखौ जानो खावलायदोंमोन, नाथाय बिथाङा गनायनानै लानो हायाखैमोन एबा गनायाखैमोन। इजराइलाव जाय जेरुसालेम सहर दङ, बै सहरा मोनथाम धोरोमनि मोनसे गोथार थावनिमोन। फारसेथिं इहुदिफोरनि, गुबुन फारसेथिं ख्रिस्टियानफोरनि आरो फारसेथिं इस्लामफोरनि थाखाय मोनसे गोथार थावनिमोन बे जेरुसालेमा। जेरुसालेमाव जाय आल आक्सा मस्जिद दं, बियो इस्लामफोरनि। मक्का मदिनानि उनाव थामथि धोरोमसालि जाबाय आरो बे जायगाया। जुदि इजराइल हादोरा ओरैबायदि फिसा, थेवबो नाथाय इजराइल हादोरा गावनि एन्टि बेलिस्टिक सिस्टेम, मिसाइल सिस्टेम दं आरो माने इजराइल हादोराव। जेरै गुबुन हादरनिफ्राय मिसाइलजों गाग्लोब हरोब्ला बिखौ अख्रां सायावनो माने नस्थ' खालामग्रा दं, जायखौ जोङो आयरन दम होनना मिथियो। आरो नोंथांमोनाबो खोनाबाय जानांगौ बे आयरन दम होननायखौ। बे माने ओरैबायदि गोहोगोरा, माने गुबुन हादोरनिफ्राय माने गाग्लोब हरोब्ला मिसाइलजों बेखौ माने अख्रां सायावनो माने नस्थ' खालामनो हायो। इजराइल हादोरनि सैनिकफोरा मोनथाम हा, दै आरो अख्रां बे गासै बिथिङावबो दावहा नांनाय बेलायाव माने जोबोर माने आखा फाखा आरोना। नोंथांमोना दा आंनि बे सुंद' भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै नोंथांमोना खोन्थाहरदो। आरो बे आंनि बे भिडिअखौ जुदि नायनानै नोंथांमोना माखासे खोथाखौ मिथिबाय जानांगौ, आरो गोबां खोथाखौथ' आङो बुंजोबनोबो रोंजोबा, माने इमान जुदि नलेजबो गैजोबा। आं जितु मिथिदों, दा नोंथांमोननि बे इजराइल हादोरनि जितु पावारफुल हादोर, ओरैबायदि फिसा, माने आसामनिख्रुइबो माने फिसा, माने सुबुं अनजिमायाबो खोब खम, अब्ला बेखौ बे हादोरा इजराइल हादोरा माने अल वर्ल्डखौनो माने दायो दिनैसिम माने सिगिना दङ आरोना। माने ओरैबायदि टेकनिकेल, बापरे बाप, बुंनो मा बुंबावनो। बिथांमोननि हादोरनि गासै माने सैनिकफोराबो खोब खम आरो सुबुं अनजिमायाबो खम। नोंथांमोनखौ आं दहायनो खोन्थाखाबाय, नोंथांमोननो 1 करोड़निबो खम। अब्ला आसामावनो जुदि 3.62 कौटि
कौटि लाख नङा लोगोफोर कौटि अब्ला नाय इन्डियायाव बेसेबां कौटि एसेबां कौटि कौटि मानसि दं एसेबां गुवार अब्ला इन्डिया बायदियानो बिथांमोननिफ्राय माखासे आइजें आइलाफोरखौ जों लायनांगौ जायो माने बिसिनि टेकनिकेल जों हाया जोंनि हादोरा माने जोंनि भारत हादोरा दा बेखिनियानोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज अन्नानै लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानब्लाथ' साबस्क्राइब खालामदो आरो जुदि जायफोर आंनि फेसबुक नायगिरि नोंथांमोना आंनि दैमारि जोंसार फेसबुक पेजखौ अन्नानै प्लिज फल' खालामदो दा एसेनोसै